दिनै आङो जोंहा भेरगाव जिल्लानि 35थि दुलाराय बर' आफाद गायसनथाय फालिनाय आरो लोगोसे 6थि बोसोरारि जथुम्मा भेरगाव जिल्लानि दा बेवहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। जोंहा बिजाबा गाहाय सुजुगिरि हिसाबै बिद्युत साहारि बिथांमोननि आफादाहाय आंखौहाय बिजाब बेखेवनो थाखाय बिबान होदोंमोन। दा बिबान होनाय बायदि आङो बेखेवफैबाय आरो दिनै गिबि खेब दिनैनि बे मोजां हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोनदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बायद'आ जिहेथु बेरामाव गोग्लैनानै दङ अपारेशनाव, बेनि थाखाय जोङो बयबो लोगोसेनो जोङो आरज गाबनाय जादों। आरो लोगोसे आं खोथा होदों जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे कालचारेल कमप्लेक्स बा कालचारेल मोनसे अफिस नांगौ। बे अफिसखौहाय जोङो जों रायज्लायनानै कालचार डिपार्टमेन्टनि जों रायज्लायनानै खालामनाय जागोन होननानै आं खोथा होनाय जादों। आवगायलांनो थाखाय जोङो सुबुरन होदों। आंबो कालचार लाइननिफ्रायनो फैनायनि थाखाय कालचार लाइनाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ आङो हेफाजाब होगोन होननानै खोथा होदों। जोंहा किसुमान जेरै जोंहा बागुरुम्बा दोहौआव मोसाबाय बिथांमोनहा खस्थ' खालामदों आरो जायफ्रा कालचारखौ फोथांनानै लाखिदों बिथांमोननि थाखाय जायफोर बिटिसिनिफ्राय अनसुंथाइ होदों बिसोरो फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ। कालचार लाइनाव हारिमु लाइनाव बिथांमोनहा फार्स्ट प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै आङो सरकारखौ बुंगोन। आरो आंबो फैबाय थानाय समाव कालचारनि लाइननि मानसिफोरखौनो कालचारेल डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां अनसुंथाइखौ मोननांगौ होननानै आङो डिपार्टमेन्टखौ बुंगोन। नोंथाङा सोंनाय बायदि थांनाय जोंहा IITआव जोङो सहाय होनायखौ नोंथांमोना नुदों। आरो लोगोसे दा निट पास जानाय बिथांमोननि लिस्टखौ हाग्रामा महिलारि सारा जास्ट डाटाखौ लानो थाखाय खावलायदों। आरो JEE बिथांमोनखौनो डाटाखौ लानो थाखाय खावलायदों। बिनिफ्रायनो पार्सेन्टेजखौ नायनानै सुबिदा बायदि निस्सय बिटिसि सरकारा सहाय खालामगोन होननानै जों सानदों। बिथांमोनानो बिटिसिनि IBS ग्रान्ट बिथांमोन बेफोरबायदि सुबिदाखौ फार्स्ट प्रायरिटि मोननांगौ होननानै आङो खावलायगोन। बिथांमोनानो जोंनि बर'नि बे बिटिसिनि दावगाफुनाय इयुन भबिष्यत बिथांमोना निस्सय जाहैगोन। IITआनो होन ITIआनो होन CITआनो होन बा JEEआनो होन CEEआनो बिथांमोना जेन फार्स्ट प्रायरिटिखौ मोनो आं सरकारखौ खावलायगोन। आङो दिनैनि बे फरायसा जायखौ आं एसे अनसुंथाइ होदों बेखौ आं अकस्मातसो मिथिदों, हरखाबैसो आं मिथिदों। जोंहा सासे भेरगावनिनो सासे आदा प्रफुल्ल आदा बिथाङा आंनो मेसेज हरदों, काजलगावनिफ्रायबो कल खालामहरदों। आरो जोंहा पार्टिनिनो सासे कमल दैमारि होननाय बिथाङा आंखौ खावलायदों। बिब्दि बिथाङा IIT एडमिसनाव थार्ड सेमिस्टाराव एसे खस्थ' जादों, हायोब्ला एसे गोसोखां। दा बिनिखाय आङो जोंहा कालचाराव होनो गोनां जा आङो एसे अनसुंथाइ बेखौनो बोखावनानै आं बिथांनो होनाय जाबाय। खारन बिनि एडमिसना दिनै जानांगौ, कालचारनि थाखाय आं गाबोन समफोरबाबो होनो हागोन। बिनिखाय एसे अनसुंथाइखौ आं बोखावनानै बिथांनो एसे होनाय जाबाय।